केमेरा अन खालामना गारानो जाव बिदि बानायदो जोंनिया मालाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना दिनैनिफ्राय गाजाखा दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायलांगोन। नायना मोजां मोनोबा चेनेल साबस्क्राइब खालामलांदो, लोगोसेनो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आरो साहा फुदुंदो नै, साहा, लाल साहा। आलासि फैदो जाहानाव, आलासि माबानिफ्राय फैदों। आरो बियो मा होनो आरो बेसेबां गुदुंखाहाय। लाल साहासो, लाल साहा सिनि। ओमफ्राय आलासियाबो सासे गिलासाव लोङो, कापाव लोङो। आलासियानो जि नहा नहाखासो जाहानिया। र' देखायनो आं नोंथांमोननो। लण्डननिफ्राय फैदो जाहानाव आलासि सानै लण्डननिफ्राय। नायदो नो आलासि साया। नायहैलाय नै, सासे कापाव लोङो, सासे माबायाव लोङो, स्टाइल कापावहा। बियो कापाव लोंनो रोङानो, कापाव लोंबा अहायानो। चाइना बे इन्डिया। जुद्ध नायगासिनो इसोरो। इन्डियाब्रा चाइना। आंबो गिलासावनो लोंसै, माहाय लोंनोसै। आंबो साखोनो लोङाखैमोन आङो दामानि सानथाम सानब्रै जालांलांबाय। आरो लोमजानानै गेस जानानै साहा लोंनो हायै जानायमोन। ओमफ्राय दिनै आलासिफोरदो माहाय लोंफानोसै। इलाय लोंदो, साहा गोजा गोजा लोंदो दे माबानि। साहा लोंदो नै, साहा लोंदो, साहा लोंखानोसै। बिफा फिसाला आलासि फैनाया नै गोजा गोजासो जाहानाव। थोरिबारि। थोरिबारिनि आलासि। थोरिबारि हबे थोरिबारि खिथा, मा जायगा, मा देश? थेन्था थेन्थिनि बांलादेशनि। लाल सासो, गाइखेरबो गैया दिनै, मेथाइबो लाया। माबा दै लुलु। नाङासै। बाल बायदि साहा बानायबाय। नांबायदां माथो। इसला खिया नारायणा होबायानो गोदैखौनो नाङाखैनो आरो। ना लानजाय। बिफा फिसारलाखा नै आलासि जाथिंसै बिफा फिसारला। आंनि फिसाला। लोमजानाया एसे राखांबाय लोगोफोर, नै एसे साइस्थ' जाखांबोलायबाय आरोना, राखांबाय। साहा लोंनोसै दायो, बेलासि सम आरो आलासि फैनायखाय साहा लोंफाबाय। रिहानाबो फैबायदां बेरायना हनै। माबाय बे। हनै रिहान फैबाय। मेथाइ लायनो होबा मेथाइ लायालै लाल साहा। रायलायसोदो। लोंबा सोरबा हाय। माबानि मा गामिमोनलाय? भुटाननि। बिजि गंब्रै लानानै मुलि बथल ब्रै बथल थामसो लोंनानै एसे ताग्रा जादों, बेखायनो थगायबायलै। थगायबाय। थगायदो, आंहा मिथिखानाय, लोगोफोरा मिथिखानायसो। थगायदों, गंनैल'सो मुलि जादों, गंनैल' गंनैल' बथल। गंनै। गंनैल'। बथल गंनै, टेब्लेट मोनसे। होमबा मानो माखासे गंब्रै नांगौ? बुंखांब्रैबा मुलिखौनो। मानो बुंफ्लांदो। बुंफ्लांनो, मानो बुंफ्लांनो? बिजि गंब्रै, ओमफ्राय मुलि बथल गंनै, ओमफ्रायो टेब्लेट फाथा मोनसे जाजोबनो हायाखै। आरो दा एसे ताग्रायाव फैदो आरो बेखायनो भिडिअ लाबोबाय आङो। माहाय मोजां हामबाय, ओमफ्राय नोंथांमोननो शेयार खालामदों। माबा थिनद्राखै दाबो। सिन्थुका। सिन्थुकाया गोौ जाबायलै बे उन्दै। इनि कालाराव मोदानदो नै। मबाइल बेस्थ', सा बेस्थ'। नै रिहाना फैबाय बेरायनानै। आयनारखौला मोजां नङा। औ दानलाय दान दानबा गोथाव ना। बाल गोथाव, सिनि नाङि साहा फुदुंना होदों। सोरबाफोर आलासि फैयो जानो फैबोला साहा लोंखाना मालाबाबो जुमाय बि आरो गोजा बि। साहाखौनो फुदुंनो रोङा। मोजां खोनादो। मानसिया गुस्थियानो बोखालायनो हायाखै। फिसालाया मबाइलाव बेस्थ', फिसाया साहा लोंनानै। होद, मानि फिसाला बेलाय? आं हिनजाव लाबायना थाङो मानसिफ्रा। ओइ, सिख्लाफोरदो गोसो जानाय नंला नाजालायदो। फिसारलासो बिनि फिसारला।